नायदो बनाव हनै ओरैबायदि मथा मथा दा नोंथांमोना बेरायनो सानदोंना जेसेबांनाखि बेरायगोन बेफोरबायदि हाग्रा गोजाल' दा आङो जेनाखि दिन्थिदों नोंथांमोना दा बावैसो मुफुर नुबाय दा नोंथांमोना ओरैनो खुला बेरायनो हाया नोंथांमोना गारि लानानै बेरायनांगौ बे जायगायावहाय ओमफ्राय जेरै बेफोरबायदि गासिबो हाग्रा गोजा माने बर्डारल' खालामनानै दोनदों बेखौहाय बोनथेनो थाखाय बेनि थांलाय फैलायखौ प्रटेक्ट खालामनो थाखाय जाहाथे खाथिनि गामिफ्राव डिस्टार्ब खालामहैया बैनि थाखाय प्रटेक्ट खालामना दोनदों आरो गासिबो बर्डार गोजा राउन्ड बेखौ फांथेनानै दोननाय जादों फानजारि बायदि ओमफ्राय गेजेराव खुला हगारनाय जादों बेनिखायनो गारिजोंहाय नोंथांमोना बेरायनो हायो आरो दा बेनो जायफ्रा भिजिट खालामनो गोसो दङ फैनो हागोन बेरायफैनो हागोन नायफैनो हागोन टिकेटना बास बाय बास दं नोंथाङा एसि लानानैबो बेरायनो हागोन गारि फिसा लानानैबो बेरायनो हागोन बे नोंथांनि गोसो बायदि नोंथाङा बेरायनो हागोन आरो बेनो लामायाव उन्दुना दं कितना बड़ा बड़ा नाखून है रे ठीक है दा बेयाव मा नुनो मोनो नायनोसै नैबायदि गेट खालामना दोनजोबनो ओरैहाय समायनासिन बायदि नुदों माथो जायगाखौहाय जायगाया दा बे जिखौ खुलिना होगोन ओमफ्राय जों सिङाव हाबगोन बाहर भी दिखाई दिया नायदो बनाव हनै आसला डेन्जाराव हाबबाय जों डेन्जार जनाव बेनो जाबाय डेन्जार जन थाबायगासिनो दं हनै ओ देखो रोड में ऊपर चला गया यार मिल जाएगा टेक्निकली नहीं मिलेगा क्या आएगा ना अभी बहुत दूर में बैठा है यार जंगल का राजा है ये मोसाङालै लायन सिंह जेबो दुखु गैया टेनसन गैया बा थायोलै रागा जोंबायलै बे हले मोननायमोनला नोंखौ अंबावदों इयो बै कुसना हरदों बियो लोगोखौ सिन्था गैया मोखि खिख'जोबलायनाय दङ नै आयौ थांबायसो हनै आयो मोजांखौनो खेबनो मोनासै वीडियो पे चला गया है ठीक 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 है ठीक बाय बाय हेलो डार्लिंग बाय बाय हेलो डार्लिंग बाय बाय वाह ओरैबायदि जिरायनानै दङ सेरावनो ओरैबायदि नायलागासिनो दङ साइलेंट साइलेंट हेलो
बै दावनायाव जिरायनो मोननानै बाहेरायावहाय एसे गुफुंबाय नै नै थाबाय नै बिलाइ बिलाइ नै नै बैयाव थाइबाव नै हमें देखने के लिए आया ये रोड का बीच में दूसरा भी आ गया उधर सामने देखो वो है दूसरा भी टेंशन नहीं है इसका कोई इसका टेंशन नहीं है खाना पीना naik gas nunggu ini masih ogar छोड़ना रास्ता बड़ी मोटा मोटा सामने आया था ना उधर है अंदर उधर अंदर है देखो उधर शेर लड़की है ना शेर नहीं 누가시노 मोजां सुबिदा नुनो बेल' लोगोफोर जोब्बायबो नायबावगौमोन आङो बड़ा पिक्चर बना लगता तू बड़ा पिक्चर बना लगता तू हाँ वीडियो ही बनता है वीडियो बनाता है क्या यूट्यूब में है हाँ यूट्यूब मेरा नाम से है चैनल नाम बेंगजलाई नर्सरी चैनल नेम वही है मेरा नाम से क्या नाम है बंगाली बेंगजलाई नर्सरी BENGLAI हाँ कहाँ से नॉर्थ ईस्ट इंडिया से इंडिया से नॉर्थ ईस्ट इंडिया एकदम बांग्लादेश बॉर्डर पर हेलो गाइस दा जोङो नायखांजोब्बाय बिथांमोना आंखौ सोंदोंमोन बबेनिफ्राय फैदों होननानै आएगा ना आएगा कभी देखता मैं चैनल तेरा आया देखो दायो थांगोन जोङो जुआवहाय हेलमेट हमनायाथ' नायजाखालै ना खानाया ओरैबायदि जाजोबखाबाय लेरें थेरें गारिजों बेरायनायाथ' जोब्बाय ओमफ्राय दा जुआव नायहैनोसै बबेजों